Hello friends, बरायबाय Bodo Job Info official YouTube channelआव आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङै दङ। दा मोननै आपडेट नोंथांमोननो लाबोदों मानोना गोबांथार कमेन्ट्स आरो डिमान्ड खालामगासिनो जे PNRD नि साख्रिनि एग्जाम डेट आरो लोगोसे आसाम स्पेशल एग्जाम डेट। दा नाथाय मोनसे बाथ्रा खायसे रिजेक्ट जासिगोन PNRD आव। दा मानो आं नोंथांमोननो फोरमायगासिनो दङ। आरो लोगोसे एग्जामा फैगासिनो दङ गोबांथार कमेन्ट्स खालामदों आरो बे साख्रिया मोजां साख्रि बेनो जाबाय Gr-3 लेभेलाव। जानो हागौ नोंथांमोना कन्ट्रेक्चुअल खोनादों नाथाय बे जबा 60 इयार्ससिम नोंथांमोना मावनो हागोन आरो सेलारियाबो इनक्रिज जाबाय थागोन आरो बारायबाय थायो। लोगोसे आसाम स्पेशल टेट एग्जामिनेशन बर' मिडियाम थाखाय मोजां खबर दङ नोंथांमोना जाहाथे बयबो भिडिअखौ नायो। जाय नोंथांमोना चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना ला जाहाथे नेक्स्ट लेभेलाव लेटेस्ट आपडेट नोंथांमोना बर' रावजोंनो मोननो हागोन। दायो जों फैबाय PNRD नि अफिसियेल वेबसाइटआव एडमिट डाउनलड खालामनोबा नोंथांमोना बेयावनो लिंकखौ मोनथारसिगोन बारा गोबाव गैला। ओमफ्राय नोंथांमोननि एप्लाइ जादोंमोन मार्चआव जादोंमोन अके मार्च दानाव जादोंमोन बेनिफ्राय PRC खायसे होनो हायासै रिजेक्ट जागोन नामा। बे मोजां खबर PRC होआखैब्लाबो नोंथांमोना जेबो टेनसन गैला रिजेक्ट जाया अके माने PRC आ अपसनेल खालामनानै होनाय जाबाय। फार्स्टआव जोङो आधार कार्ड बा भटार कार्ड खालामथारनांदोंमोन ना आपल'ड नाथाय बेखौ जेबो मेटार खालामला। दानिया रिप्रिन्ट खालामनोबा नोंनि जिनोखि एक्न'लेजमेन्ट बेखौ डाउनलड खालामना लाखादो थाबैनो आरो बेखौ खालामनोबा नोंथांमोना बेवहाय खनसे क्लिक खालामनांगौ आरो खालामनाय लोगो नोंनि रेजिस्टार ID नाम्बारखौ होनानै मबाइल नाम्बारखौ होनानै बार्थडेखौ होनानै गाहायाव केपसाखौ दं बेखौ होनानै साबमिट खालामबा नोङो प्रिन्ट खालामनानै लानो हागोन आरो एडमिटआ बेयावनो नोंथांमोना दा बयनो मोनथारसिगोन। दा एडमिट मोननाय सिगां एग्जाम डेट जाग्रोनांगोन ना होमबासो एडमिट मोनगोन ना। नाथाय दा खायसे रिजेक्ट जासिगोन मानो बेखौ आं नोंथांमोननो फोरमायगासिनो दं खायसे मानि थाखाय रिजेक्ट जागोन। दा जों बेखौ नायनोब्ला जों नटिफिकेसन जों नायग्रोनांगोन होमबासो क्लियार जागोन जे खायसे आरो बे पस्टआ 1508 दङ पन्चायतनि आन्डाराव। दा बेहाय मोननै केटेगरि नायोबा नोंथांमोना मोनदों बेनो जाबाय PMAYG नि एक्टनि आन्डाराव नोंथांमोना MGNरेगा बिनिफ्राय अके बेवहाय नोंथांमोना कन्ट्रेक्चुअल साख्रि नोंथांमोना मावबाय थानो हागोन आरो लोगोसे बे मोनसे एक्ट बे एक्टआ थाबाय थायो आरो नोंथांमोना बाव 60 इयार्ससिम मावनो मोननाया माने दङ माने दासान्दि सिगां जिनोखि साख्रि मावदों PNRD आव कन्ट्रेक्चुअल GPG GRS इन्जिनियार आरो लोगोसे CA दङ बिथांमोना दाबो मावगासिनो दङ आरो पस्टआ ओरैबायदि बुरजा दङ BTC आवहाय गोबांथार पस्ट दङ BTC आव गैयाबाबो 500 प्लास पस्टआ BTC आव दङ आरो नोंथांमोना BTC आव पस्टिं जागोन ब्लक अफिसाव। दानिया मानि थाखाय खायसे रिजेक्ट जागोन दा सेलारिखौ नुनायाव खम नुदों नाथाय नोंथांमोना जेब्ला साख्रि मावो अब्ला मोनसिगोन आरो इयारलि इंक्रिमेन्ट दङ बारायबाय थायो। दा जाय 50% गैया बिथांमोना 100% केन्सेल जागोन मानोना बेवहाय 45%आ बेवहाय लिरनाय गैया जे इलिजिबल होननानै खिन्थु डाइरेक्ट 50% लिरदों आरो ST-फ्राबो 50% बाव नांसिगोन। दा एप्लाइया खालामदों 40% बा 3rd डिभिजन बा हयथ' आन्डार 50%फ्रा एप्लाइ खालामदों नाथाय इनफरमेसन मोननाय बादिब्ला आरो गाइडलाइन्स मथेथ' माने 50% नांखागौ नालाय बेखायनो जितु सर्टिं खालामगासिनो दङ खोनादों सर्टिं खालामबाय होनना खोनादों दा बेवहाय खायसे रिजेक्ट जासिगोन जायफ्रा 50% गैया। दा बेखायनो जायफ्रा 50%आव दङमोन नोंथांमोना एग्जाम थाखाय रेडि जादो आरो बे एग्जामा माब्ला जाथावगोन होनोबा बे एग्जामा जुन दानाव जानायखौ खोनादों। जुन दानाव मानोना नैबे मे दानावहाय मन्त्रि सभा जागोन आरो बे PNRD आव डिपार्टमेन्टनि जिनोखि मिनिस्टार सासे थायो नालाय दा बिथाङा जाग्रोनांगोन बिनि उनावसो जिनोखि एग्जाम बे एग्जाम जायो मानोना गोबांथार सर्सआव मोनदोंखि माने बे एग्जामखौ कन्डाक्ट खालामगोन PNRD आनो डिपार्टमेन्टआनो खालामगोन बेखायनो बेवहाय सिलेक्सन कमिटि दागोन आरो बेवहाय जिनोखि मिनिस्टार बा MLA दं बिथांमोनखौ माखासे जिनोखि सिलेक्सन कमिटियाव लानाय जायो PNRD आ बेखौ जों मिथिदों। दा बेखायनो मन्त्रि सभा होखांनाय लोगोनो नैबे मे दानावहाय एडमिट लास्टिं मोननानै बेनिफ्राय जुन दानावहाय एबा गेजेर सप्तायाव बा लास्ट सप्तायाव बे एग्जाम जानाया चान्स दंसै आरो बे एग्जामा जन वाइसआव जागोन। दा बेनिफ्राय सिलेक्सन प्रसेसखौ जों नायबावोबा जाहाथे बयबो कमेन्ट्स खालामदोंमोन ना माबायदि एग्जाम लागोन होननानै आरो मोजां खबरा बेनो ST आ एक्सट्रा कटा पस्ट दंखायनो ST PR दङ बेनिफ्राय आरोबाव नोंथांमोना नैबे आनरिजार्भआवबो एलिजिबल जागोन बा साख्रिखौ मावनो हायो खुनु टेनसन गैया। दानिया बिनि क्राइटेरिया एबा एग्जामनि डिटेल्सखौ जों नायोबा सिलेक्सन प्रसेसा
नोंथांमोना नायदोनै बेनो जाबाय एग्जाम दङ स' एग्जाम आरो भाइभा टेस्ट दङ एग्जामा अफलाइन जागोन 75 मार्क्सनि एग्जाम जागोन मोनसे हाबानो 1 मोनगोन आरो 0.25 नेगेटिभ मार्किं दङ अके स' नोंथांमोना नेगेटिभ मार्किं मोनदों देन बेनिफ्राय सिलेबासखौ नायना ला स्क्रिनशट खालामना ला दंखाजोबो आरो लास्टाव एग्जाम पास जानायफ्रा भाइभा टेस्ट दङ भाइभा टेस्टआव क्लियार खालामनांगोन आरो नोंथांमोना ब्लक अफिसाव हम डिस्ट्रिक्टआवनो पस्टिं जागोन अके हम डिस्ट्रिक्टआव जागोन बेनिफ्राय बिटिसिआव नोंथांमोना पस्टिं मोनगोन अके दा जों फैबाय टेटनि सायाव आसाम स्पेशल टेट एग्जामाबो सेम कन्डिसन जाना दङ मानोना मन्त्रि सभाया 11 मेनि उनाव जागोन नालाय जायखिजाया मे दानावहाय मन्त्रि होनाय जागोन इडुकेसन डिपार्टमेन्टआव आरो बिथां रावनाथ स्पिखौ बिथाङा मोनफिनगोन नामा थ' बिनि सायाव आपडेटआ नेक्स्ट लेभेलाव जागोन मोना नाथाय एग्जामा बे जाबाय जुन जुलाइआव बेबो जानाया चान्सआ दंसै आसाम स्पेशल टेटआ बेनो जे जुन जुलाइआव जानाय चान्सआ दं किन्तु बेना बिटिसिआव पस्टिं मोना अके बेना बिटिसिआव पस्टिं मोना बे नन बिटिसिआव बिटिसिनि केन्डिडेटआबो साख्रिखौ मावहैनो हागोन बेखायनो बे एग्जामा जुन जुलाइआव जानाय चान्सआ दङ दा बेखिनियानो आसाम स्पेशल टेटनि थाखाय नेक्स्ट लेभेलाव नोंथांमोना लेटेस्ट आपडेटखौ मोननो हागोन